Hi guys, आंनि दिनैनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थाबाय। जोङो दिनैहाय बेलासिनि एसे बेरायनो नागिरदों लोगोफोर जोंनि गामियावनो आरोना। जों बेरायनायजों लोगोसे जोंनि जायगाखौहाय नोंसिनो एसे देखायनो सानदों आङो लोगोफोर जोंनि जायगाया माबायदि। अब्ला नायलांबाय थादो। एसे मोजां जाबाय आरोना ओमफ्राय जोंनाथ' हाया माइ गायजाया नालाय गय गायजोब्बाय आरोना ओरैबायदि गाजा जालांबा हाया जोंना नै ओरै हाग्रा गोजा आरोना दाख्लैहाय नैबे गयावनो आरोना लोगोफोर ओरैबायदि मैदेर फैबाय थादोंमोन मैदेरा गयखौ सिफायलांजोबदों आरोना बिनिखौहाय सिफायलांजोबदों सिफायनानैहाय सिंनि मादाखौ जायो मैदेरा हाग्रा गोजा नै ओरैहाय ओरै गासिरावबो हाग्रा गोजा नै ओरैहाय हाजो लामा लोगोफोर सोरबा फैनोबा नै ओरै थांनो हागोन सिगांहाय नै ओरै हाग्रा गैयामोन लांदांसोमोन जा हाग्रा जाजोब्बाय नै जोंना औवा गायफैलायबायमोन ओरैहाय ओइयावहाय न' गंसे लुफैदोंमोन जोंना गलि बायदि ओरैहाय लामाया हाग्रा गोजा खालि जायगायानो ओरैबायदि बेयो हादान खुलिनायसोखा जोंना फुराना जाबाय आरो जों थानाया नैबे गोदानमोन ओइ खावसेजोंहाय मानसि थायो आरोना ओरैहाय खावसेजों मानसि थायाखै हाजोआ बांद्राय गोजान जाया लोगोफोर एसे खाथियानो साइकेलजों थाङोबा आधा घन्टासो लायो आरोना ओरैहाय बागमारा थाङो लोगोफोर नैबे लामाजों मालिबिटा बागमारा ओरैनो फैदोंमोन जों जों गामि दं लोगोफोर बेनो आरोना हादान खुलिनाया बावाखै नै बेनो लोगोफोर ओरैहाय हाग्रा गोजामोन सिगांहाय ओमफ्राय दा हादान खुलिबाय जों क्लास 8आवहाय खुलिदोंमोन खोमा दायो क्लास 8 बा दायो 6 बोसोरसोआनो जाबाय लोगोफोर बे हादान खुलिनाया मानसि थाजोब्बाय आरो ओरैहाय नैबे फोथार सम बेयावनो बेरायफैयो आरोना जोंहा लोगोफोर बेरायग्रा जायगाफोर जेबो गैखाया लोगोफोर
बेरायबाय बेलासिलायबाय आरोना दायो जों न'आव थांनोसै नैबे लामाजोंहाय जोंना न'आ ओइजोंसो आरोना ओइयावसो जोंना न'आ सान हाबलायलायबाय थांसै अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।